खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथि फैलायबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। BTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारी बिथाङा गावनि देबोरगाव बियाबनि देबोरगाव जौसिन फरायसालिनि भट मिरुआव गावनि बेसेन गोसा भटखौ होयो। गावनि बेसेन गोसा भटखौ होनायनि उनाव हाग्रामा महिलारी बिथाङा BPM दोलोआनो 100% देरहागोन होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों दाबि खालामदों। बिथाङा फोरमायथिदों दि आं आसा खालामदों BTCनि दानि हालोदखौ नायनानै बयबो रायजो राजाफ्रानो BPF दोलोनो मदद होगोन आरो BTCखौ रैखा खालामनो थाखाय जेसेबांनाखि गुबुन गुबुन हारिफोर दङ बिसोरबो BTCखौ रैखा खालामनो नांगौ होननानै बुंदों आरो BTCखौ जुदि रैखा खालामनांगौब्ला सोरनो भट होनो नांगौ रायजो राजाफ्रा मिथिगौ होननानै बुंथियो हाग्रामा महिलारी बिथाङा। गावनि बियाबाव बेसेन गोसा भटखौ होखांनायनि उनाव गसाइगाव, चिरां, बाक्सा आरो तामुलपुराव दावबायहैगोन होननानै बुंथियो हाग्रामा महिलारी बिथाङा। बेराफारसेथिं बिटिआरनि CM प्रमद बर' बिथाङाबो गावनि गयबारि बियाबाव गावनि बेसेन गोसा भटखौ होयो। गावनि भटखौ होखांनायनि उनाव बिथाङा फोरमायथिदों दि BTC बिसायख'थियाव भट होनायखौ लानानै आं मोजां मोनदों मानोना बे खेबनि BTC बिसायख'थियाव जेबो गिदिर जाथाय जानायखौ खोनानो मोनाखै। जायगा लानानै जायगा फिसा फिनला जाथाय जादों नाथाय एसेबां गिदिर जाथाय जायाखै आरो बेबादि जेबो रोखोमनि दावराव जायैखौनो जों सिगांनिफ्राय लुबैबाय थाबोदोंमोन। बेखायनो आं गसाइनाव आर'ज गाबदों बे खेबनि BTC बिसायख'थियाव रावबो थैनो गोनां जायाखै। बेखायनो आं खावलायदों जाहाथे बयबो रायजो राजाफ्रा गावनि गोसोजों मोजां मोननाय दोलोनो भटखौ होनानै देरहासार खालामो आरो सोरखार दानायाव जाहाथे हेफाजाब होयो होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा। आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि थैनायखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे जानायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो जुबिन गार्गआ माब्रै दैयाव थैयामोन आरो मा जाथाय जामारदोंमोन बेखौ लानानै समाजारि बिजोङाव लैथोआव दुगैनाय गोबां भिडिअ क्लिप्सफोरा समाजारि बिजोङाव गोबां भाइरेल जानायखौ नुनो मोननाय जादों। बेखौ लानानै थारैनो जुबिनखौ लांनानै बुथारनायनि प्लेनिं खालामदोंमोन नामा बेनि सायाव गोबां सुबुंफोरानो सन्देह खालामदों। बेबादि गोबां सुबुंफोरा सन्देह खालामनायखौ लानानै मन्त्रि अखिल गगैआबो आरोबाव खेबसे जोबथा खेबनि थाखाय जुबिन गार्गनि गोथै देहाखौ आनजाद खालामनानै नायहोनो थाखाय खावलायदों जाहाथे रावबो रायजो राजाफोरनि गोसोआव मोनसे सन्देह होननाया थाया बेखौ लानानै गिबि मन्थ्रिखौ खावलायदों। बे खावलायनाय लेखा मन्त्रि अखिल गगै आरो रायजो राजाफोरनि खावलायनाय बादियै जुबिन गार्गनि गोथै देहाखौ दिनै नायबिजिरफिननायनि उनावसो सनापुराव जुबिन गार्गनि गोथै देहाखौ अरायसमनि थाखाय बिदाय होनाय जागोन आरो बेनि थाखाय दिनै गिबि मन्थ्रिया आसामनि गासै ओनसोलनि सोरखारि फरायसालि आरो लोगोसे फरायसालिमाफोरखौबो बन्द फोसावदों। नाथाय कामरुप जिल्ला गोग्लैनाय सोरखारि मावख'फ्राल'सो बन्द थागोन होननानै गिबि मन्थ्रिया फोसावदों। बेजों लोगोसेनो मिथिनो मोनबावनाय बादिब्ला सिंगापुराव जुबिनखौ हांख्रायनानै लांनाय मेनेजार श्रीधर शर्माया दायो खारखोमानानै दं होननानैबो खौरां मोननाय जादों। गावनि बियाबनि भटार्सफोरनि मुंखौ दाननानै गुबुन मोनसे बियाबाव सोनानै होदों होननानै अजद दैखांदों BPFनि बिजाथि रिहन दैमारि बिथाङा। बिथाङा फोरमायथिदों दि गावनि गामिनि सा 20 सुबुंफोरनि मुंखौ दाननानै धोनस्रि बियाबाव सोनानै होदों होननानै अजद दैखांदों। भट फारिलाइया ओंखारनायनि उनावबो बेखौ सोलायफिननो थाखाय नायबिजिरनायनि गेजेरजों बेनि थाखाय एपिल खालामदोंमोन नाथाय बिथांमोना एपिल खालामफिनसेयावबो कारेक्सन खालामफिनाखिसै। बेखौ लानानै आं सन्देह खालामदों जाहाथे बिथांमोना आंखौ फेजेननो थाखाय आंनि गामिनि नखरफोरखौ दाननानै गुबुन मोनसे बियाबाव सोनानै होदों आरो बेबादि खालामनाया बेरेखा दोलोआ देरहाजानो गिनानै खालामनो होननानै खालामथारदों बेखौ लानानै आं कमप्लेन खालामगोन। बेल' नङा आरो जोंनि भैरबकुन्द बियाबाव गोबां थैनाय सुबुंफोरनियानो भट फारिलाइयाव मुं फैदों नाथाय थांनानै थानाय मानसिफोरनि मुङासो भट फारिलाइयाव फैयाखै खमैबो सा 15 निफ्राय 20 सिमहालागै सुबुंफोरनि मुं फारिलाइया फैयाखै होननानै अजद दैखांदों रिहन दैमारि बिथाङा। मैया BTCनि बिसायख'थियाव भट सोनाय समाव दुंहाव थासारि सोमजिदों। मिथिनो हानाय बादिब्ला सराइबिल बियाबनि गसाइगावनि शिशु कल्याण शिक्षा मन्दिर स्कुलनि भट मिरुआव जादों बे दुंहाव थासारिया। बर'नि मोननै रिजनेल पार्टी BPF आरो UPPLनि गेजेराव सोमजिदों बे बुलायनाय जाथाया। UPPLनि सोद्रोमाफ्रा गाग्लोबनायनि जाहोनाव BPFनि सोद्रोमाफ्रा जोखोम जादों। मिथिनो हानाय बादिब्ला सराइबिल बियाबनि UPPLनि बिजाथि राजु कुमार नार्जारि बिथाङा थानाय समावनो सोमजिदों बे बुलायनाय जाथाया। UPPLनि सोद्रोमाफ्रा गाग्लोबनायनि जाहोनाव राजु शर्मा आरो नयन चौधुरी मुंनि सानै BPFनि सोद्रोमाफ्रा जोखोम जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला UPPL आरो BPFनि सोद्रोमाफोरनि गेजेराव राजखान्थिखौ लानानै नारा नाथा नाख्रांलायनाय जानायाव UPPLनि सोद्रोमाफ्रा BPFनि सोद्रोमाफोरखौ गाग्लोबदों जायनि जाहोनाव सासेया आथिङाव बाथामजों बुनायनि थाखाय जोखोम जायो आरो गुबुन सासेया मोखाङाव दोलायो। नाथाय भट मिरु सिङाव जेबो रोखोमनि दाङाबाजि जायाखै होननानै फोरमायथिदों पुलिसआ। जोखोम जानाय सानै सुबुंखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जायो होननानैबो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। BPFआव भट थुनो थिननायनि दायाव रायजो राजाया BPFनि एजेन्ट लेटेम मुंनि सुबुंखौ पुलिसनो गथायदों।
मिथिनो मोननाय बादिब्ला 14 नं चिरांदुवारनि दादगारि हाथिसार एमइ स्कुलनि पोलिं स्टेशनाव जादों बे दुंहाव थासारिया। बिपिएफनि पोलिं एजेन्ट लेटेम मुंनि सासे सुबुङा रायजोफोरखौ बिपिएफआव भट थुनो थिननायनि थाखाय रायजो राजाफ्रा हमनानै पुलिसनो गथायनानै हरो। चिरांदुवाराव आरो 10 नं देबरगाव समस्ति मोननैयावबो आं देरहागोन आरो बिपिएफनि दैदेनगिरि जाहा मानाव गेदेर हाग्रामानि जि गाव हारसिङै सासन खालामनाय बेखौ दानि जेनेरेसना सुखुवा। बेखायनो गासैबो रायजो राजाफ्रा ज' इउपिपिएलनो भट होनो थाखाय आगोलबोदों आरो बे आंनि समस्तियावल' नङा। बे समस्तियावथ' देरहाखानाय आरो 40टा समस्तिनि गेजेराव गासिबो समस्तियावनो बिभिन्न जाति गस्तिनि मानसिफ्रा ट्रेक्टराव भट होनो बयबो आगोलबोदों आरो होगासिनो दङ आरो देरहाहोगोन इउपिपिएलनि केन्डिडेटफोरखौ। जाहा सोरबा माबा माबि खालामनो नागिरदोंमोन खिन्थु प्रसासन दङ आरो जोंनि इउपिपिएलनि जाहा मावथिफ्रा जोबोद गोख्रों बेबायदि जानो होआखै